लाइट थांनाय 12 मार्च 2025 नि सालाव मथा NLF नि 37 बार संसाजाकमा साल पालायलायजाखा आबो अंखा नारवाय थायो आफ्रुओ NLF नि आसायमानि साल आबो 12/3/1989 आ सालो बरकनि NLF बदल संसाजाकमानि आबोनि बागै ओ 12 तारिख मार्च मासनो बरक साल संसाजाकमानि साल पालायलायखा आफ्रुओ पान्डाओ फाइ मानजाखा NLF नि प्रेसिडेंट बरम गोनां विश्व मोहन देबबर्मा वाइस प्रेसिडेंट जाकब रांखल सेक्रेटारि जेनेरेल उपेन्द्र रियां एसिस्टेंट सेक्रेटारि जेनेरेल दि अमथाई तै आर्मी चीफ जे बमतम तैबो सिनियर लीडर रक तै कैबिनेट ग्रुप रकनो खबै ओ NLF संसाजाकमा सालनो पालायलायमानि तै थै थांनाय रकनो मैथु खलायमानि जों नुगैमानखा BC 36 years ago दिनै ओ सालो मथा NLF संसामानि सा बनो जों दिनै ओ सालनो फाउंडेशन नि कैसा जोंनि बेलाय गोथार साल हिनिमानो तै कैसा के जों 37 फाउंडेशन डे 36 इंगांके वो बिसिक फरमानि 36 पंखा इंगाय जों दिनै 37 फाउंडेशन डे ओ सालक्लायो बेलायखिनो चिनि बागै गोथार कैसा साल चिनि मावथानि बागै आं पुलियानो दिनै अरो मानजागनाय चिनि अकरा चिनि आनि याग्रेकार वाइस प्रेसिडेंट चिनि गरम दामजाकब रांखल चिनि सेक्रेटारि जेनेरेल चिनि भरमगोनां उपेन्द्र रियां एसिस्टेंट AGS चिनि भरमगोनां उत्पल देबबर्मा और तेबो दङ चिनि होम सेक्रेटारि सचिन देबबर्मा चिनि फाइनेंस सेक्रेटारि सनातन देबबर्मा चिनि डेपुटी तमनाय डिफेंस सेक्रेटारि रमनी कलय चिनि डेपुटी चीफ चिनि सितुम देबबर्मा चिनि मेजर राइडां देबबर्मा चिनि एक्जिक्यूटिव मेंबर नि बररो चिनि खजां खबै तै आइलां संग और जे मानजानाय दङ तै चिनि सेंक्राकनि रयेल भरक आर्मी चिनि भरंगनां बमतम जमातिया बबा फाइ मानजा फैका जों ओ प्रोग्राम न तो तेबो कतरखाय खायनानि दंमानि न हैपनो चिनि ताबुनि ओ जराबाय ताकलायो ओ हायगैनो चिकनसा जों अर सरिमुं नारमनि बिसिंतै तै चिनि कैसा मीटिंग बसकांगो बनिया गुलो दङ बन बागै जों दिनै चिकनसा पान्दार बिसिंतै जों ओ सालनो जों सुरिनाय गायदे मुथानि आबसि जतस्लाय गखत आं दिनैनि ओ जरावो चिनि हास्टेनि चिनि रयेल भरक आर्मी रो चिनि सामुं तांनाय गोबांमा दङ रयेल भरक आर्मी चिनि around 1500 रयेल भरक आर्मी तै more than 20,000 चिनि मिलिशिया फोर्स अमहाय दङ हनिनै चिनि गो दङ रेकर्ड दङ बनो कारिबो तेबो दङ बाक्सा लिस्ट ग्रिफन ओंखाबो एबा सामुं तांनाय गोबांमानो चिनि सेंक्रा रक चिनि हा गोनांगै दिनै जों जतनो सकायजाक आबो कैसे चिनि बागै दिनै तमनाय बेलेके खाकसांमानि कैसा कथमा हिमानो कैसा बरक बादे कैसा बा गनै बरक रमनि गुबैदा गो खादारो दंखौ बो फाइ सकायनाय ओंखाय आबो हाय इनफरमेशन दिनै नो साल हाके जों जतनो नां कयनाय सुरिनानि बागैसि ताइ चिनि जे जों दिनै जत चिनि बररकनो चिनि सेंक्रा रकनो र चिन पालनि बिसिं गरै जों पगै थांगिया बनि इम्पोर्टेंस अबो पखांगाय चिनि जबासै तमनाय गरै हाय हायसि चिनि जबानो जों बरम दिमानि गरै अमो हायनो थानाय दिनै आं अमोदो आनि मेसेज आं जतनो खा गाहाम हामजाकमा तै जबानि सिबाय जत चिनि रयेल भरक आर्मी जोंनो सुबानाय गोबां बरक मिनक नुखुंग खा खामजाक बरनो आनि हामजाकमा तै खा खामा जत आं अमथानि इंगै अर तंनाय तिनि मानजाकनाय इज सेंट्रल द प्रेजेंट तमनाय एक्जिस्टिंग सेंट्रल कमिटी बनि फातारबो चिनि जत मेंबर नि इंगै आं बरनो खाकसामा हामाय तै जबानि सिबाय याफोर इंगै जरा जों गोबां नाया चिनि ओ पान्डानो अमा हायकेने चेंनाय चिनि वाइस प्रेसिडेंट सुरिमानि बिसिंतै खलायै
o pandano yaphanai boni ulo chini sengkrak okra chini hayao thangai thainai rongno chati sokmani bisingtike bo jengiri nai boni yagulo jeng oro kaisa kaisa kai rimani yagulo khombogoi phaimani yagulo jeng chini national anthem surmani bisingtike nai o program sigon chano jeng kholokranai part first part ingke ang tisa hai hambai ro ang koinai chini vice president no barasa surmung bisingte o dini no pandano yaphanan baga hambai. For the days to come, whatever we are going to do, lead us and guide us, protect us, and grant us wisdom and knowledge, so that Eat.